मोनद' हारिनो एसटि होनो मोना आरो थाखानाय एसटिफोरा खानाय दोंसेनोबो खहा जानो मोननाय नङा। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। आरो बिथाङा फोरमायदों दि CC2A मा हाबाफारि लायो, मोनद' हारिनो एसटि होनायाव जा हेंथा खालामनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव CC2A जा हाबाफारि लायो बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जा हाबाफारि लायो बे हाबाफारियावबो बाहागो लागोन मिरु थुनलाइ एबा बर' थुनलाइ आफादनिफ्राय। बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों, मोनद' हारिनो एसटि होनो हाया आरो थाखानाय एसटिआ जाखिनि सुबिदा मोनो बे सुबिदाफोरा खानाय दोंसेनोबो खहा जानो मोननाय नङा होननानै गोख्रों दाबि खालामदों मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। बे समाव मिथिगौदि रायजोआवनो मोनद' हारिनो जा जौगाखानाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरदों, बे एसटि होनो नागिरनायखौ लानानै जा थांखि लादों बे थांखिखौ रायजोनि थाखानाय गासै मोन 14 ट्राइबेल एबा एसटि माहारिफ्रा बेनि गोख्रों बेरेखा खालामगासिनो दं। बेबायदिनो मिरु बर' थुनलाइ आफाद थामहिनबा बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो गोख्रों बेरेखा खालामगासिनो दं, जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालनि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा जा आरोबाव जुदि NOC थांनाय 2012 मायथाइयाव जा NOC होबाय, बिनि अनगायैबो जुदि आरोबाव जुदि मायाबा NOC नांगौबा बे NOC खौ आरोबाव हरबावगोन होननानैबो बे समाव बाथ्रा बुंदों। हारि नाङैनो, ट्राइबेल हारि नाङैनो, बर' हारि नाङैनो बे समाव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ बेरेखा खालामदों। थिग बेबायदिनो आरोबाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनानै हेंथा खालामदों मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ। दानिया फैदो, बिदिब्ला एसटि होनो मोना आरो थाखानाय एसटिफोरा फेरलेबसेबो एबा खानाय दोंसेनोबो खहा जानो मोननाय नङा होननानै माबोरै गोख्रों बेरेखा खालामदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादोनि। बेवहाय स्पष्ट बर' थुनलाइ आफादनि स्टेन्डआ भेरि क्लियार, होनो मोना। बिसोरखौ माब्रै होयो बे सरखारनि बाथ्रा, नाथाय जोंनि जों जायखौ मोनबोदों बे खाबुआ खानाय दोंसेजों समानबो खहा जादों। बे स्पष्ट बाथ्रा, जों बे बाथ्राखौ इतिमध्य जों मिथिहोखाबाय। मानोना बिथांमोना जे मोनसे जौगानाय हारि, बिथांमोना सुबुं अनजिमायाव जोबोद बारा, जेराव दङ आथिखालाव जोंहा 42 लाख, नाथाय बिसोर हाबनाय लोगो लोगो 2 कौटि जाहैगोन। अब्ला जोङो बे 42 लाख सुबुङा एसटिआ जों गोमालांगोन बे 2 कौटिनि जायगायाव। बेखायनो स्पष्ट खोथा, बे बेलायाव CC2A जि हाबाफारि लायो जों मदद खालामगोन, एबसुआ जि हाबाफारि लायो बेखौ जों मदद खालामगोन। खुनु पयथे बे गोदानै मोनद' हारिफ्रा जाहाथे एसटिआव हाबनो मोना। मोनद' हारिफोरनो एसटि होनांगौ होननानै जोंनि BTCनि मानयां गाहाय हाग्रामा महिलारि सारा बिथाङा हरदों होननानै बुंदों। जोङो मिजिंथिदों जे बिथांमोना हरदोंब्लाबो बेखौ थाबैनो उइद्र' खालामो। मानोना जोङो बे मोनद' हारिखौ मालाबाबो एसटि जानायखौ लुबैयाखै। आरो बे जुदि एसटि जायोब्ला जोंनि इयुन जोलैया ओरैबायदि माखासे जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। नोङो साख्रि बाख्रिखौनो होन, नोङो एडमिसनखौनो होन, नोङो मेडिकेल साइन्सआनो होन, नोङो इन्जिनियारिं कलेजआनो होन, गासैयावबो जोंहा एडमिसन मोननाय नङा। बेखायनो बेफोर खोथाखौ गोथौ आरो गुवारै साननानै मानयाथ' हाग्रामा महिलारि सारखौ आं खावलायगोन, बिथाङा हरमारदोंब्ला बेखौ बिथाङा उइद्र' खालामनांगौ। आरो बै जेनोखि जानो थांनाय बिसोर एडभान्स हारिफोर दङ, बिराद बुरजा हारि माने सुबुं अनजिमा दङ, बिसोर जायोबा जोंहा खहाया बारा दङ। आरो बिनि थाखाय जोंनि इयुन जोलैखौ जोङो खैफोदाव खोलैनो हाया, बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट नुदों। आरो बेखायनो आं खावलायगोन, निस्सय बै समाव हरदोंमोन, दिनै बिथांमोना उइद्र' खालामना लायोब्ला मोजां जागोन। बेवहाय जोंबो थोंजों बाहागो लायाखै, बेवहाय CC2A सिङाव थानाय गासै मोन 21 आफादफ्रा बाहागो लादों CC2A सिङाव। आरो जों मिथिनायाव बे ग्रुप अफ मिनिस्टारनि जायनाखि आफादगिरि डक्टर रनज पेगु, बिथाङा जोबोद मोनसे पजिटिभ नट होदों होननानै जों खोनादों। आरो बे नटखौ लानानै बिथांमोना आवगायनांगौ, नाथाय खुनु कमप्रमाइजिं एटिटिउड लानानै खामानिखौ मावनाङा, बे जोंनि स्पष्ट बाथ्रा।